बाथौ आश्रमनि जेसेबां दङ बिसोर जयै बेवहाय गेट टुगेदार लादों आरो बिथांमोना जयै सावरायदों। बाथौ आश्रमाव गोबां जेंना दङ, बिथांमोननि न'फोरखौ लुनो हायाखै, जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिसोरनो जि दान बान्था बेखौ नांगौ बायदि होनो हायाखै। दा बेफोरखौ लानानै बिथांमोना सावरायदों। नाथाय बाथौ आश्रमखौ मोजाङै गोख्रों खालामनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। मानोना बेवहाय जोंनि बर' फरायसाफ्रानो एबा बर'नि फिसाफ्रानो बेवहाय सोलोंथाइ लायो। दा बे हिसाबै गंफ्रोमबो बाथौ आश्रमखौ गोख्रों खालामनानै लाखिनो हायोब्ला जोंनि सोलोंथाइयाव बियो मोनसे गोख्रों मदद होगोन। दा बेनिखायनो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फैगौ समाव जोङो बाथौ आश्रमनो बोरैहाय मदद होलांनो हायो जों बेखौ नायलांगोन। आरो बिसेसकय बिथांमोननि जे दिनै मोनसे साक्सेसफुल प्रग्राम खुंदों आरो बिनि थाखायनो बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे समाव गोबां बर'फोरनि जि फरायसालिफोरा गोबां जेंना गोलैना दं, बेनि सायाव सारा मा बुङो? जेंनाया सुस्रांनांगोन। मानोना गोबाव सम बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोजां नांगौ बायदि खामानि मावबोआखै। ओंखायनो दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै, स्कुल बिल्डिं नांगौ, टिचार्सफोरनि साख्रिया रेगुलार जायाखै, गोबां जेंना दङ। दा बेफोरखौ मोनफा मोनफा सुस्रांनांगोन। बेफोर सुस्रांनो हायै जेंना नङा, सुस्रांनो हानाय जेंनायानो। आरो आं आसा फारियो बेखौ जोङो सरकारनिफ्राय थाबैनो बेखौ सुस्रांनो हागोन। नैबे समाव मोनसे जि बिसायख'थिनि सायाव मोनसे दावराव जागासिनो जे बावैसो सिगाङाव जे बिस्वजित दैमारि बिथांखौ जे बिजेपिनिफ्राय जे केन्डिडेट होबाय, दा बेवहाय इउपिपिएलआसो मोननांगौ होननानै गोबां इउपिपिएलनि जि मावथि बिथांमोननि सायाव गोबां दावराव जागासिनो। बेनि सायाव मा बुङो? बे जायो, राजखान्थियाव बेयो जायो। बिजेपिफ्राबो मोनैनि खुद्रिगोन, इउपिपिएलआबो खुद्रिगोन। नाथाय जोंनि गिदिर थांखिया जाबाय मोनसे ओनसोल जौगानाय, मोनसे समाज दानाय आरो बिटिआर गोरोबथाखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय जोङो बयबो गोसो हमथालायनांगोन। बिजेपिनि समावनो एनडिएनि समावनो बिटिआर गोरोबथाया जादों। दा बे गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों मोनसे गिभ एन्ड टेक पलिसिजों बाखिखिनि दफाखौ जोङो मावफुंनांगोन। जोंहा एनडिबिखौ जेलनिफ्राय बरनजोबनांगौनि हाबाफारि जोंनि आखायाव दङ दायो। केसफोरखौ उइथड्र खालामनांगौनि आखायाव दङ। गामि दानख'नाय आरो गामि सोसननाय बे हाबाफारिफोरखौ मावनांगौनि आखायाव दङ। दा बैफोरखौ मावनो थाखाय जोङो दिनै मोनसे गिभ एन्ड टेक पलिसिजों जोङो खामानि मावदों। जोंहा बेवहाय आंहा बेक्तिगत जेबो इन्ट्रेस्ट गैया। आंनि गोबां बिबानगिरिफोरखौ गोबां जिल्लायाव इलेक्सन गेलेनो खाबु होनो हायैनि थाखाय आंबो गोसोआव दुखु मोनदों। नाथाय बे मोनसे गिदिरथार थांखिखौ होसोनायाव सोरबा सोरबाया एफा एनै खस्थ' मोननाङो, बे राजखान्थियाव जाखायो, बे गोदान खोथा नङा।